माने दिनैनि बे ओरैनोथ' क्लाबा अलरेडि दंखायो दा बिनि सायावनो बेटार पारफरमेन्सनि थाखाय डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनि आन्डाराव मोनसे कचिं केम्प दिनैनिफ्राय होनाय जाबाय बेखौ दिनै अपेन खालामबाय बियो 20 डेजनि थाखाय जागोन दा बाहाय गेलेगिरि जायफ्रा प्लेयार बियो बेटार पारफरमेन्स खालामनायनि मोनसे मोजां अपरचुनिटि दा बेनि गेजेरजों गोबां प्लेयारा गोजौ लेभेलसिम गेलेहैनो हानायाव बियो कचिंआ मदद होगोन होननानै आं मिजिंथिबाय बियो 20 दिननि थाखाय बे कचिं केम्पआ सोलिगोन बियो 14 बोसोर आरो आन्डार 17 इयारनि बैसोनि सायाव जागोन बे बेनि गेजेरजोंथ' गोबां उन्नत खालामनो हागोन बियो इन्डिभिजुवेलि बियो गोजौ लेभेलाव गेलेहैनो हानायनि मोनसे मोजां अपरचुनिटि आरो पार्टिकुलार बे गावनि पारफरमेन्सखौ मोजांनिख्रुइ साबसिन खालामनो हानाय मोनसे मोजां स्कप बेजों मोननो हागोन होननानै एक्सपेक्ट खालामनाय जाबाय बेनो गिबि खेब बेनो दिनैनिफ्राय बे सोलिलांबाय थागोन आरो बे डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनि गेजेरजों दाब दाब जायगायाव बे रोखोम मोनसे कचिं होनायनि मोनसे जोंनि सार DSOनि आन्डाराव माने गोबां कचिं होनायनि मोनसे प्रग्राम लानाय जादों दा बियो दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि आन्डाराव मोनथाम दिनै अपेन खालामनाय जाबाय जेरै वेट लिफ्टिं आरो एथलेटिक्स आरो नैबे बक्सिं बेखिनि अतिथि हिसाबाव जोङो डिस्ट्रिक्ट माबानिफ्राय एबसुनिफ्राय इउनिट एबसुनिफ्राय जोङो भाइस प्रेसिडेन्ट बिथां सारखौ लेंहरदों आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोन दंमोन आरो ससियेल वार्कार सासे अर्जुन टुडु बिथांखौबो जोङो बाहाय इनभाइट खालामदों बिथांमोननि गेजेरजोंनो दिनै जोङो बेखौ अपेन खालामनाय डिक्लेयार होबाय आरो बक्सिं क्लाबनि इनचार्ज हिसाबै आं सालायो जोंना बाहाय चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय DSOनि आन्डाराव जोंहा सान्थिपुर बक्सिं क्लाबा 20 दिननि थाखाय जोंहा बक्सिं कचिं केम्प मोन्दों जों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों जोंजों बे अपेनिंआव बाहागो लाफैदों जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो बेजों लोगोसे जोंहा भाइस प्रेसिडेन्ट जोंना बे खेलाया दिनैनिफ्राय जोंहा 19 थारिखसिम जोंहा जागोन 19 थारिखसिम बे केम्पआ सोलिबाय थागोन आरो जोंना बाहाय बक्सिं कचिंआव कच हिसाबै जोंहा मोननो हादों जोंहा चिरां जिल्लानिनो महानन्द कच बिथाङा NA कच खालामना फैदों बिथाङा 2 थारिखआव जइन जाफैगोन बाहाय जोंखौ फोरोंनो थाखाय कचिंआव जों गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन बाहाय आन्डार 14 आरो आन्डार 17 जोंहा बे हिन्जावसाफोरनिया बाहाय बाहागो लानो हागोन आरो साफ्रोमबो सान्थिपुर ओनसोलनि गेलेगिरि गथ'फ्रा एबा सोलोंसाफ्रा बाहाय गामिनिफ्राय सोलोंफैनो हागोन आरो फ्रि कचिंआव फोरोंबाय थागोन